खुलुमबाय लोगोफोर, बर'नि मोनदांथि चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। दिनै 10 नभेम्बर 2025 सानसेनि फानजामुथिजों लोगोसे नोंथांमोननि सेराव फैनाय जाबावबाय। नोंथांमोना 10 नभेम्बर 2025 यानि दिनैनि मंगलबार बाराया बोरै बारलांगोन बेनि सोमोन्दै मिथिनो लुगैयोब्ला भिडिअखौ जोबजासिम नायजोबलांबानो जाबाय। ज्योतिषिफोरनि बुंनाय बायदिब्ला मोनानि 10:11 देवगुरु बृहस्पतिनि ग्रहआ बुहुमाव नांनाय जागोन, जायनि थाखाय खायसे राशिफ्रा धोन, गियान आरो हाबा बिबा बिथिङाव मोजां खाबु मोननो हागोन। नाथाय बे बृहस्पति ग्रहनि थाखाय खायसे राशिफ्रा जेंनायावबो गोग्लैनो गोनां जानो हागौ। फै दानिया मिन्थिना लानि बै 12था राशिनि सोमोन्दै। गिबि राशि महरै मेष राशि। मेष राशिफोरनि थाखाय बृहस्पति ग्रहआ मोजां रादाब लानानै फैनाय जागोन होनना बुंनाय जादों। जाय मेष राशिनि सुबुंफोरा दिनैसिमबो जिउआव लोगोरि मोननाय जाया, बिथांमोना लाइफ पार्टनार मोननो हागोन। हाबा जानायफोरनि थाखाय दिना मोजां बारलांगोन। खरसा बिथिङाव आखाइ हमथाना सोलिनाया मोजां। सावस्रि बिथिङाव मोजां गाज्रि मोन्नैनिबो गेजेरावनो थागोन। दिनैनि दिनाव फैसानि बेलायाव रावखौबो फोथायैया मोजां। मेष राशिफोरनि लाकि नाम्बारा जादों 5 आरो लाकि गाबा जादों गोजा। वृषभ राशि। वृषभ राशिफोरनि थाखाय दिनैनि दिना मोजां बारलांगोन। साख्रि बाख्रि बिथिङाव प्रमोशन मोननो हानायनि चान्स दं। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां दिन। लाइफ पार्टनारजों अनलायनाया बांगोन। बिमा बिफा जानो लुबैग्राफोरनि थाखाय मोजां सान। बेफार फालांगियाव लाभ खालामनो हागोन। वृषभ राशिफोरनि लाकि गाबा जादों गुफुर आरो लाकि नाम्बारा जादों 8। मिथुन राशि। मिथुन राशिफोरनि थाखाय दिनैनि दिना मोजाङै बारलांगोन। गोसोआ धार्मिक बिथिङाव थि जगोन आरो गुबुननि मोजांनि थाखाय खामानि मावलांनो हागोन। खरसाया नोंथांनि सायाव सोनारनाय जागोन। नखरनि गिदिर बिबान थासेयावबो मोजां आरो सुख सान्थिजों दिनखौ बारलांहोनो हागोन। मिथुन राशिफोरनि लाकि गाबा जादों गोथां आरो बिथांमोननि लाकि नाम्बारा जादों 3। कर्क राशि। कर्क राशिफोरनि थाखाय खाफाल गोनां सान। बिथांमोना दिनैनि दिनाव गासै बिथिङाव जौगासारनायखौ मोननो हागोन। खायसे समायना नुथाया गोसोखौ रंजाखांनाय लाबोना होफैगोन। सावस्रिया गोग्गो थागोन। मान सनमान बृद्धि बारायहोनो हागोन। थासारिया मोजां खौरां फोरमायथिगोन। केरियार बिथिङाव जौगासारनायखौ मोनफुंनो हागोन। कर्क राशिफोरनि लाकि गाबा जादों गुफुर आरो लाकि नाम्बारा जादों 5। सिंह राशि। सिंह राशिफोरनि दिनैनि दिना मोजाङै बारलांगोन। साननाय हनाया थासारिजों लोगोसे राफैथैनो थागोन। नखराव दावराव दावसि सोमजिखांनो हागौ, नाथाय नोंथाङा गासै बिथिङाव जेंनाखौ बोस्रांनो हानाय जागोन। राजनितिकजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा लाभ खालामनो हागोन। सिंह राशिफोरनि लाकि गाबा जादों गोमो आरो लाकि अनजिमाया जादों 1। कन्या राशि। कन्या राशिफोरनि सुबुंफोरा हरखाबै मोजां खौरां मोननो हागौ। गोदान लोगोनि हेफाजाब मोननो हागोन। जिउआव अनज्लायनाया बांगोन। जिउनि लोगोरिनि मुङै सम्पति बायोब्ला मोजां लाभ खालामनो हागोन, नाथाय थासारिया नोंथांनि सायावसो सोनारनाय जागोन। कन्या राशिफोरनि लाकि गाबा जादों गोथांस्रो आरो लाकि अनजिमाया जादों 6। तुला राशि। तुला राशिफोरनि थाखाय ग्रहआरि बिथिङाव जेंना नुजाथिगोन, बेखायनो साबधान जानाया मोजां। सिगांनि खायसे खामानिफ्रा लाभ खालामनो हागोन। खरसाया बांगोन, अब्लाबो गोसोखौ नोरजिया साननाय लाबोनो नाङा। जानाय लोंनायाव साबधान जा। तुला राशिफोरनि लाकि नाम्बारा जादों 4 आरो लाकि गाबा जादों अख्रां गाब। वृश्चिक राशि। वृश्चिक राशिफोरनि थाखाय दिनैनि दिना मोजाङै बारलांगोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। संताननि बेलायाव मोजां। हा हुनि बिथिङाव जौगासार जानो हागोन। गोजाम गोसोनि साननाय हनायफ्रा फुरा जागोन। गोजान लामा दावबायनो हागोन। भाग्यआ गोरायै थागोन। वृश्चिक राशिफोरनि लाकि अनजिमाया जादों 2 आरो लाकि गाबा जादों मेरुन। धनु राशि। धनु राशिफोरनि थाखाय दिनैनि दिना मोजां बारलांगोन। गोसोआ गोजोननाय फैगोन। गुबुनखौ हेफाजाब होनो गोसो दुंगोन। गोदान हान्था मेला एबा हा हु बायनायनि जग थागोन। खामानियाव जौगासारनाय मोनगोन। फरायसाफोरनि थाखायबो मोजां सान। धनु राशिनि लाकि गाबा जादों गोमो आरो लाकि अनजिमाया जादों 7। मकर राशि। मकर राशिफोरनि थाखाय रंजा खुसि बारलांनो हागोन। लोगो आरो नखरारि बिथिङाव मोजां सम बारहोनो हागोन। बिदा फंबायनि मोजां खौरां मोननो हागोन। बेफार फालांगियाव लाभ खालामनो हागौ। गोसोआव फोथायनाय बांगोन। मकर राशिफोरनि लाकि गाबा जादों निला आरो बिथांमोननि लाकि अनजिमाया जादों 10। कुम्भ राशि। कुम्भ राशिफोरनि थाखाय जेंनाया गैया जागोन आरो धोन लाभ खालामनो हागोन। खरसा बिथिङावबो थि रोखोमैनो थागोन।
मायबा मोनसे धोन लाब खालामनायनि खौरां मोननो हागौ। राव फाव बिथिङाव रैरुब थानो नाजा। बेफार फालांगियाव लाब खालामनो हागोन। कुम्भ राशिफोरनि लाकि अनजिमाया जादों 11 आरो लाकि गाबा जादों निला। मीन राशि। मीन राशिफोरनि थाखाय दिनैनि दिना देरहासारनायै बारलांगोन। फोथायनाय आरो सावस्रि बिथिङाव मोजाङै बारलांगोन। जिउआव अनज्लायनाय बांगोन। सरखारि यजना बिथिङाव लाब खालामनो हागोन। गोदान सान्थौजों जिउआव दावगानो हागोन। मीन राशिफोरनि लाकि गाबा गलाब। लोगोफोर, नोंथांमोना 11 नभेम्बर 2025 मायथाइनि अर्थात दिनैनि फानजामुथिनि सोमोन्दै मिथिनो मोनबाय जानांगौ। बेनिखायनो गासै सानसेयारि फानजामुथि नायनो मोजां मोनग्रा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोरनिसिम दिनैनि 11 नभेम्बर मंगलबार बारायनि गाहाम हामलायनायखौ गोसो गोरबोनिफ्राय बावहरनाय थाबाय।